Hi, hello, good morning, everybody. Kulumbai. I'm Father David Soundarraj, the principal of St. John's Higher Secondary School, Barama. Be school जाहैबाय जोंनि बङाइगाव डायसिसनि आन्डाराव जायो आरो बे डायसिसनि प्रेसिडेन्टआ जाहैबाय बिशपआ जाहैबाय थमास पुलापलिल आरो आङो बे स्कुलाव प्रिन्सिपाल जानानै बोसोरनै मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोबा जोंनि स्कुला सेन्ट जन्स हायर सेकेन्डारि स्कुला ओरैबादि स्टेन्डार्ड जानानै दङ जोंना रिजाल्टआ बिराद मोजां जादों बे बोसोराव जोंनि फर्स्ट स्कुल टपारा जाहैबाय मिरिगां कालिता बिनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 94.17 आरो 100% रिजाल्ट जोंना मोनजोबदों आरो 29 गथ'फोरा डिस्टिंक्शन लेटार मार्क जानानै थांबाय आरो 68 गथ'फोरा फार्स्ट डिभिजन लानानै थांबाय आरो गासिबो सेकेन्ड डिभिजन जायफोरा बिनि उनाव दङ बिसोर गासिबो सेकेन्ड डिभिजन लानानै थांबाय बेनिखायनो बे बोसोरनि रिजाल्टआ बिराद मोजां जाजोबदों बेनिखायनो आं इसोरखौ हामबाय होनोसै आरो जोंनि टिचार्सफोर माने फैकल्टी मेम्बार्सफोर दङ बिसोरखौ जोङो हामबाय होनोसै मैखोमै आङो गार्डियन्सफोरखौबो हामबाय होनो गोसो जायो मानोना बिसोरनि सापर्ट गैयाबा गथ'फोरा बिराद मोजाङै फरायनो हानाय नङामोन बेनिखायनो गार्डियन्सफोरखौबो हामबाय होबाय आरो लोगोसे आङो स्टुडेन्ट्सफोरखौ हामबाय होबाय मानोना बिसोरो गोसो होनानै फरायदों लेखा फरायदों बे परिखानि थाखाय थामथिम जादों लागार फागार खालामनायजों बिराद मोजां रिजाल्टखौ होदों जोंनि स्कुलनि थाखाय आरो गावबा गावनि पेरेन्ट्सफोरखौ बिसोरो प्राउड खालामदों बेनिखायनो आई विश ऑल ऑफ देम ऑल द वेरी बेस्ट all the very success in their life आरो आङो गोसो जायो बिसोरनि जिउनावबो बिसोरो मोजाङै आगान सुरनो हानायनि दा आङो जोंनि हायर सेकेन्डारिनि एडमिशननि सोमोन्दै एसे सावरायनो आरो प्रेस कन्फारेन्स जों बुंनो गोसो जायो बे जाहैबाय जोंनाव मोनथाम स्ट्रिम्सफोर दङ साइन्स कमार्स आर्ट्स बे साइन्स स्ट्रिमाव जोंनियाव मोननै ग्रुप जानानै दङ मोनसेया जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स ओमफ्राय कम्पिउटार आरो ग्रुप बीआ जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स ओमफ्राय बायोलॉजी बे गासैबो सब्जेक्ट्सफोरखौ लानो थाखाय जोंनाव फैकल्टी मेम्बार्स दङ फिजिक्सनि थाखाय सानै टीचार्सफोर आरो केमिस्ट्रिनि थाखाय सानै टीचार्सफोर आरो बायोलॉजीनि थाखाय साथाम टीचार्सफोर दङ आरो कम्पिउटार सब्जेक्टनि थाखाय सानै टीचार्सफोर दङ बेनिखायनो जोंनि फैकल्टी मेम्बार्सफोरा ओरैबादि एक्सपिरियेन्स जाखानाय बिसोरनि फोरोंनायजों जोंनि गथ'फोरा बिराद मोजाङै फरायलाङो आरो हामबाय होनाय गोसोजों बे स्कुलनिफ्राय ओंखारलाङो बेनिखायनो साइन्स स्ट्रिमनिया जोंनि फैकल्टीया ओरैबादि गोराथार ओरैबादि एक्सपिरियेन्स जाखानाय बेनिखायनो आङो गार्डियन्सफोरखौ आरो स्टुडेन्ट्सफोरखौ खावलायो आरो वेलकाम खालामो जोंनि स्कुलाव आरो जोंनि हायर सेकेन्डारियाव साइन्स स्ट्रिमाव एडमिशन लानो थाखाय आरो लोगोसे जोंनावबो दङ कमार्स स्ट्रिमनि थाखाय जोंना साब्रै टीचार्सफोर मैखोमै दङ आरो सब्जेक्टआ जाहैबाय जोंनाव बिजनेस स्टाडिज दङ एकाउन्टेन्सि दङ फिनान्स दङ इकनॉमिक्स दङ आरो लोगोसे मैथमेटिक्सखौबो जों होयो बे गासैबो सब्जेक्ट्सखौ लानो थाखाय जोंनाव मैखोमै बे कमार्स फैकल्टीफोरनि थाखाय 5 टीचार्सफोरखौ लानानै जोङो जोंनि गथ'फोरखौ फरायो बेनिखायनो आं गोसो जायो वेलकाम खालामो गथ'फोरखौ बे बिटिआरनि आरो जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो गार्डियन्सफोर गथ'फोरखौ आं खावलायो जोंनि स्कुलाव कमार्स स्ट्रिमाव एडमिशन लानो थाखाय आरो लोगोसे जोंनाबो दङ एडमिशन आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय बेयाव जों होयो पलिटिकल साइंस इकनॉमिक्स एजुकेशन लॉजिक एंड फिलॉसफी कंप्यूटर आरो लोगोसे जोङो हिस्ट्री आरो जियोग्राफीखौबो सब्जेक्टनि महरै जों होयो आरो बे फैकल्टीखौ लानो थाखाय बे डिपार्टमेन्टखौ लानो थाखाय जोंनाव आरो 5 टीचार्सफोर दङ बेनिखायनो आं खावलायो गासिबो बे ओनसोलनि गथ'फोरखौ जोंनि स्कुलाव जोंनि हायर सेकेन्डारियाव थानाय कमार्स आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमाव एडमिशन लानो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो फरायो आरो बेनि अनगायै जोंनाव स्कलारशिप दङ जे गथ'फोरा मोजां मार्क लादों बिसोरनि थाखाय जोंनि स्कुलनिफ्राय स्कलारशिपखौबो दोनदों बे जाहैबाय जे गथ'फोरा 90% अबाव लाबाय 90% आरो बिनि अबाव लाबाय बिसोरनि थाखाय जोङो फ्री एडमिशन होखायो बिसोरनिफ्राय जोङो थाखा फैसा लानाय नङा नाथाय फ्री जों फोरोंगोन आरो बे जाहैबाय मोनसे मोटिवेशन बादि जायफोरा 90% लाबाय
फ्री एडमिशन जागोन आरो जायफ्रा 85% and above जायबाय 75% डिस्काउंट जागोन आरो जायफ्रा 80% लाबाय 50% डिस्काउंट जागोन जायफ्रा जोंनि स्कुलाव एडमिशन लागोन बिसोरनि थाखाय बे स्कलारशिपखौ जों होनाय जागोन बेनिखायनो आङो प्रिन्सिपाल जानान फादार एस डेभिड प्रिन्सिपाल जानान बे नोंथांमोन बयखौबो आं खावलायो आरो बरायो फैदो जोंनाव स्कुलाव आरो एडमिशन लादो आरो नोंसोरनि गथ'फोरा मोजाङै फरायलांगोन होननानै आङो समाय लायो थैंक यू सो मच गॉड ब्लेस यू